भारतआ फिन आरोबाव गोदान जारिमिन खालामनो थांगासिनो नंगौ माखासे मिनिटनि उनावनो भारत हादरा खालामगोन गोदान जारिमिन खेबसे नङा खेबनैजों जाफुंसार होसिगोन चंद्रयान 3 गिदिर मिशनखौ बे गिदिर थांखिखौ जाफुंसार होनो दायो इसरोआ साखाफारासै दिनै बेलासिनि 2:35 चंद्रयान 3 मिशनखौ बेखेवना होनानै गोजौ फारसे दैथायहरगोन जुदि भारतआ अखाफोराव चंद्रयान 3 जन्त्रफोरखौ लेन्डिं खालामनो हायोब्ला गोदान जारिमिन सोरजिगोन 2019 मायथाइयाव चंद्रयान 2 मिशनआ फेलें जानायनि उनाव भारतनि इसरोआ दिनै चंद्रयान 3 मिशनखौ जाफुंसार होनो साखाफारा जाबाय इसरोआ दिनै चंद्रयान 3 खौ श्रीहरिक'टानिफ्राय लन्च खालामगोन थारैनो दिनैनि साना भारतनि थाखाय जोबोरै मख'जाथाव आरो जारिमिन जानानै थागोन इसरोआ चंद्रयान 3 मिशननि गेजेरजों अखाफोराव गासैबो बिथिंखौनो संदानगोन आरो अखाफोरनि थाथाया माबादि बेफोरनि सायाव गुवारै संदानगोन थाखो जिसेआव मुं थिसननो हांखुर जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय रौता नर्थ इस्ट पाब्लिक फरायसालिया नोंथांमोननो मोनसे गोजोनथाव खौरां लाबोदों CBSE जों गनायथि मोननाय रौतानि मुंदांखा नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव दायो थाखो जिसेनि मुं थिसननाया सोलिगासिनो साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो स्ट्रिमनि थाखाय रौतानि नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव मुं थिसननाया सोलिगासिनो बे फरायसालियाव थाखोनि फराफारि आयदा फोरोंथायजों लोगोसेयैनो JEE NEET CUET इन्जिनियारिं मेडिकेल एन्ट्रेन्स आनजादनि थाखाय उफ्रा फोरोंथायबो होनाय जायो बे फरायसालियाव बिजाब बाख्रि फरायसाफोरनि थाखाय हस्टेल आरो गेलेनाय मोसानाय बायदि बायदि केरिकुलार एक्टिभिटिसनि सुबिदा दं गोसो गुदुं फरायसाफोरा दिनैनो दानो नैबे मबाइल नम्बर 8638605769 नङाब्ला 9435184298 आव थोंजों सलाद लानो हागोन